गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाहरबाय। नैबे समाव आं दोंसे गोदान खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। खन्थाइखौ सुजुदों आरो दैथायहरदों रंजालि मोसाहारिया, जिल्ला बिस्वनाथ, गामि दैमु गोजोन। खन्थाइखौ आं दान्दिसे आवरायलांदिनिसै। आंनि मुङा मुस्रि बिनाराम बसुमतारी। खन्थाइनि मुं: हारिनि हारिमु। हारिनि हारिमुखौ लाखिलांनांगौनि गोनांथि दं बयहाबो। जों बयनिबो इयुन सिमांनि फोथांना लाखिनो नाजालां बयबो। जोंनि बर' हारिनि हारिमुखौ सोलोंथाइनि गेजेरजों बयबो लाखिलांनो नाजा हारिमुखौ। उन्दुसोनानै दाथासै बयबो गोदो गोदो। जेब्लाबो थि समाव थि खामानि मावलांनो नाजालां बयबो। जोंनि हारिनि हारिमु लाखिलांनांगौआव जों बयहाबो मावनो गोनां बिबान दं। एसेनोसै खन्थाइया। गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामनो दाबाव।